हेलो लोगोफोर, गिबियावनो बैसागु फोरबोनि आंनिफ्राय अननाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बे बैसागु फोरबोआव बेमार आजार जायाजासे मोजाङै मोजां फुरथि खालामनो हाथों, रंजानो हाथों होननानै आङो इसोरनि सिगाङाव आरज गाबबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ नायलां, बियो जोबोद इम्परटेन्ट भिडिअ। दिनैनि भिडिअआ जाय बिथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनाखै, बे बिथांमोना आर्निं खालामनो हानाय नङा। जुदि गुबुन टुल्सफ्रा इनेबल जानानै दङ नाथाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनाखै, अब्ला लास्ट आगस्टआनो बिनिफ्राय नोंथांमोना आर्निं खालामनो हानाय नङा। डिटेलै आं भिडिअखौ खिन्थालांगोन, मोजाङै नायलां। आरो जाय बिथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनाखै, माब्रैहाय मोनगोन, बिथांमोननि थाखायबो आं बे भिडिअआव खिन्थानाय जागोन। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां। लोगोफोर, खोथाया ओरैबायदि जाहैबाय, नोंथाङा दा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोननायफोरनि थाखाय नङा। जाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनदों बिथांमोना जोबोद मोजांनि बाथ्रा। आरो जाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनाखै नाथाय बिथांमोनाव इन स्ट्रिम एड्स इनेबल जानानै दङ, पारफरमेन्स बानास बा नोंथाङा एड्स अन रिल्स इनेबल जानानै दङ, नाथाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनाखै, अब्ला नोंथाङा बै इन स्ट्रिम एड्स, पारफरमेन्स बानास, एड्स अन रिल्स बेफोरनिफ्राय जि थाइसे नोंथाङा रां खामायगासिनो दंमोन ना, बियो लास्ट आगस्टसिमल' नोंथाङा खामायनो हासिगोन। लास्ट आगस्टनिफ्राय नोंथांनि आर्निंआ बन्द जासिगोन। माने बैफोर टुलफ्रा बन्द जासिगोन आरो फेसबुकआ बेखौ खोमोरसिगोन। क्लियारलि आं खनसे खिन्थाबावो, नोंथांमोनाव कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननायनि सिगां इन स्ट्रिम एड्स, एड्स अन रिल्स, पारफरमेन्स बानास नोंथाङा जुदि मोनदों नाथाय कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ दाबो मोनाखै, मोनबायबाथ' जेबो नङा, आर्निंआ कन्टिनिउ जाबाय थागोन। नाथाय जाय मोनाखै कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल, बाखि टुल्सफ्रा इनेबल जानानै दंमोन सिगांनिफ्राय आरो आर्निंबो खालामदोंमोन, बियो लास्ट आगस्टसिमल'सै। लास्ट आगस्टसिम नोंथाङा आर्निंखौ जि एसे खालामनो हायो खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांनि आर्निंआ बन्द जागोन, बै टुल्सफ्राबो बन्द जासिगोन आरोखि। नाथाय कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ नोंथाङा मोननांगोन आगस्टनि सिगां, अब्लासो नोंथाङा कन्टिनिउ आर्निं खालामलांबाय थानो हागोन। अके, क्लियार? दा गोबांनावनो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुला इनेबल जायाखै, मोननो हायाखै, नाथाय बै टुल्सफ्रा इनेबल जानानै दङ। बिथांमोननि थाखाय बे आपडेटखौ गोसोआव लाखि। बेनिखायनो जोङो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ थाबैनो लाबोनो नाजा। दा लाबोगोन बोरैहाय? इनभाइट अनलि। फेसबुकआ इनभाइटसो खालामो। गोबां गिदिर गिदिर क्रिएटरफ्राबो दाबो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोननो हायाखै, नाथाय गोबां फिसा फिसा फेसबुक इउजार्सफ्रा कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ मोनलागासिनो। बेयाव फारागा बेनो, जाय इंगेजिं कन्टेन्ट, जाय रेगुलार फेसबुकआव पस्ट हगारो, एक्टिभ खामानि मावो, इंगेजिं कन्टेन्ट हगारो, बियो माने कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ लोगो लोगोनो मोनो होनना बुंजायो। मानो होनबा सप्तायावनो नोंथाङा मोननो हागोन जुदि नोंथाङा कन्टिनिउ गोसो होनानै फेसबुकआव कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोननो थाखाय पस्ट होबाय थायो। अब्ला आं मोनफ्रोमबो भिडिअ बुंबाय थाखायो लोगोफोर, नोंथाङा फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदोंब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ नोंथाङा लाबोनो सेस्था खालामनांगोन। आरो माब्रै लाबोनांगौ नोंथाङा खिन्थाखाबाय आङो। कन्टिनिउ नोंथाङा फेसबुकआव नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनागौमानि गोसो होथाबबाय थानांगोन, कन्टिनिउ पस्ट होबाय थानांगोन, इंगेजिं कन्टेन्ट नोंथाङा होबाय थानांगोन। ओरै जाया ओरै जाया ओरै। अके, भिउसआव नोंथाङा इसिबां माथा मारिनाङा, भिउसआव माथा मारिनाङा, नोंथाङा पस्ट होबाय था, इंगेजिं कन्टेन्ट नोंथाङा पस्ट होबाय था। आं बुंखायो बिनि थाखायनो जे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोननोब्ला बे खामानिखौनो नोंथाङा मावबाय थानांगोन। बाखि जेबो ट्रिक गैया, नोंथाङा फेसबुकआ नोंथांखौ इनभाइट खालामगोन, बिनि जेबो क्राइटेरिया गैया। स' लोगोफोर, जाय बिथांमोना दा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनाखैना, बेफोरबायदि खामानिखौ मावनानै कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ लाबो। आरो जाय बिथांमोना मोनखांबाय, जोबोद मोजां, कन्टिनिउ नोंथाङा आर्निं खालामलांबाय थानो हागोन। आरो आर्निंआ खम हाबफैनायनि थाखाय नोंथाङा डिमटिभेट जानाङा, भिउस फैयाखै होननानै डिमटिभेट जानाङा। बियो माला समाव मा आपडेट जागोन, मोजां मोजां आपडेट फैगोन, कन्टिनिउ बेफोरबायदि फैबाय थाया। मोनसे समाव मोजांमोन, गोबां आर्निं खालामदोंमोन, दा नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल फैनायनि उनाव आर्निंआ एसे डाउन जादों, डिक्रिस जादों। थिग आरो नेक्स्ट आपडेटआव आरो आर्निंआ हाई जालायबावगोन, बिदि आरो दै, नोंथाङा डिमटिभेट जानाङा। आरो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल मोनैफोरनि थाखाय आं बुंखाबाय, मोननो थाखाय इंगेजिं कन्टेन्ट बानायनांगौ। नोंथाङा इसेबांखि गिदिर फेसबुक क्रिएटरानो जाया मानो, नोंथांनि आर्निंआ स्टप जागोन जुदि नोंथाङा कन्टेन्ट मनेटाइजेसन टुलखौ मोनाखैब्ला। बे लास्ट आगस्टसिमल' दै। बाखि नोंथाङा जि टुल्सनिफ्राय आर्निं खालामगासिनो ना, बेनिफ्राय नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नंला आरोखि। बेनो। स' दिनैनि भिडिअआ बेनो। दिनै आङो बेखौनो बुंनानै बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो, चेनेलखौबो फार्स्ट टाइम फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार। जै बैसागु बोथोरनि, जै बर' हारिनि।